फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि गाज्रि उच्चारण बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय। बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा। आरो आं बेबायदि बुंनो सानाखैमोन। आं मा मेलेमै बुंफ्रांखो आं हमदांनोनो हायाखै। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। मोनाबिलिनि समनि मोननैसो आपडेट लाना फैदों। आसा खालामो नोंथाङा जोबजासिम नायगोन होननानै। अब्ला गिबि आपडेटानो जाहैबाय, गिबि निउसानो जाहैबाय जोंहा मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय पासाटिया ओनसोलाव सासे गथ' थानाय आइजोखौ हरनि समाव बे आइजोनि न'खराव थानानै सोरबा सिनेमनि दुथां सुबुङा हाबनानै न' सिङाव हाबनानै जिनाहारि खालामनानै बुथारना गालांदों। आरो बे आइजोआ न'आव हारसिं दंमोन, अदेबानि हारसिं थायोमोन। मानोना बिनि फिसाया सिनेमा हलाव नाइट डिउटिनि खामानि मावोमोन सिकिउरिटि गार्डनि। आरो बिनि फिसाया हरनि समाव डिउटियाव थांनाय समावनो बे जाथाया जादों। आसरित, बेबायदि जाथायखौ सोर खालामखो, मानि जाहोनाव खालामखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। आरो फिसाया बे जाथायनि सायाव न्याय लुगैदों। आरो थैनाय बा बुथारजानाय आइजोआ 25 बोसोर बैसोनिमोन, नाथाय बे आइजोनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। आरो बे आइजोखौ सोर बिदि खालामखो बेखौ दासिमाव नागिरनाय खामानिया बा नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। गोबां साननो गोनां बाथ्रा, जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गाव गावनि न'आवनो रैखाथि गैला। गुबुन जायगाफ्रावबो बुथारजायो, गाव गावनि न'आवबो हाबनानै जिनाहारि खालामनानै बुथारजायो। ओरैबायदि जालांनो हमबाय। बे आइजोआ गथ' दंमोन आरो बे आइजोआ गावनि न' सिङाव हारसिं उन्दुगासिनो दंमोन। बे समावनो दुथां सुबुङा बे जाथायखौ खालामदों। बेबायदिनो गोबां जाथाय जायो। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआव। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ गहपुर हालामनिफ्राय सासे सुबुङा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों रायदोंमोन बा बाथ्रा बुंदोंमोन, मुंख'नानै बाथ्रा बुंदोंमोन। दा बे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ निमाहा बिफिनबाय। बिथाङा माखासे निमाहा बिनायनि बाथ्रा बुंदों, बेखौ खोनासंबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना मिथिगोन। गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनिखि प्रमद सारखौ गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गहपुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि उच्चारण बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय। बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा। आरो आं बेबायदि बुंनो सानाखैमोन। आं मा मेलेमै बुंफ्रांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनो निजिनो उनाव सानफिननाय जादों। आरो बेखायनो दिनै बे चेनेलनि गेजेरजोंनो दिनै बे बिबुंथिखौ सारनिसिम निमाहा बिनानै बेखेवथि हरफिननाय जाबाय। आसा खालामो सारा आंखौ निमाहा होबाय होननानै। आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थिखौ मावला। आरो आं खुनु दिन बेबायदि बिबुंथिबो होफेरनो मोनाखैमोन आरो होफेराखैमोन आरो होनायबो नंला। आरो आं मोनसेबो जेबो संगठननि मानसि नङा। आं सासे गामियारि आबादारि मावनानै जाग्रा। जाहाथे सारा आरो उननि हाबाफारिफोरखौ सारा इसोरनि अननायनि गेजेरजों मोजाङै मोजां बिदिनो मावफुंलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय सार। आरो माखासे खामानि मावनो थानाय खामानिखौबो आं माने बे बिटिआरआव हाबिनि थाखायनो आं रागा जोंफ्लांनाय जादोंमोन नालाय सार, बेनि थाखायनो आं रायफ्लांनाय जादों। बेवहाय जाहाथे सारा बे थालांनाय खामानिफोरखौ लासैनो फैबाय थानाय बोसोरफोराव समफोराव जाहाथे मोजाङै मोजां मावफुंजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोसे मोनसे खावलायबावनाय, जोंनि गहपुर हालामाव थानाय जोंनिनो फरायसा आफाद आरो गुबुन आफादनि गासैबो रायजो राजा बिदा फंबायफोरनावबो आं निमाहा बियो। जाहाथे मोनफ्रोमबो फरायसा आफादखौ लानानै आरो मोनफ्रोमबो आफादखौ लानानै दिनै आंखौ निमाहा होगोन होननानै जाहाथे आंखौ बे खेबनि थाखाय दायनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।